माथो खालामनो सानखो जोंसार? मा खालामनांगौ माने? मैया सिनायसिया आंनो गासिबो जाथायखौनो खोन्थाहरजोबखाबाय। आंसो सिनायसिखौ नोंजों मोजां मोनलायनायनि फाव दिन्थिनो थिनदों। बे खोथाखौ मैया सिनायसिया आंनोबो खिन्थाखाबाय। जोंसार, नोंनो सिनायथिखौ लानोबा लादो, आं नोंनि आखायाव गथायनानै होनोसै। नोंसोर गोरों गोरा मानसिफ्रा बेनो प्रब्लेम, सब समाय कुरबानि होनो नागिरो। जोंसार, दाथ' सिनायसिया नोंखौनो मोजां मोनो। नोंनो सिनायसिखौ लादो, उननि प्रब्लेमखौ आं नायनोसै। जाम्बा दाजा राहुल, सिनायसिया नोंनि फार्स्ट लाभ, नोंनो लादो। नाथाय सिनायसियाथ' दा नोंनोसो गोसो होबाय। गोसोआलाय मा, साननैसो नोंजों थाफाबानो सोलायफिनगोन। नङा जोंसार, सिनायसिखौ नोंनो लानांसिगोन। औ जोंसार, बेखौ आरो बेले बेजे दा खालामसै, नोंनो लानांगोन सिनायस्रिखौ। नोंसोर खोथाखौ मानो बुजिया? आं सिनायसिखौ लायोबा नों अरखिया रावखौबो हगारनाय नङा। होनबालाय माथो खालामनांगौ जाखो? नोंसोर साननैसो बिदिनो थाथ'। नाथाय नोंहा मा जानांगौ? आंहा मा जानो, जेरै दं बिदिनो थागोन। नाथाय अरखियाथ' नोंनि हेंथा जागोन। बेथ' ओरैनोबाबो जाखासिगोन। होनबा हेंथा जाबा नों मा खालामनो? नों बेफोरखौ खर' सानाङा, आं नायगोन। होमब्लालाय बिदिनो जाथोंसै, जेरै जोंसार बुंदों। दे होमबालाय थाब थाब थांदो, दा सोरबाफोर नुगोन। मोनलोङै गोबावथारसैलै, माला सफैबावगोन अरखियालाय? दा बेलासियावनो सफैगोन बिसोरो। फैदो। थौ। मा खबर? मा खबरसो होनदों? सिगाङावनो बेसेबां बेले बेजे जानानै दं घटनाफोरा। मा बेले बेजे स्ट'रि? आंनो खोन्थानाय। जोंसारा सिं सिं मा फाव फान्दायगासिनो दं, नों मिथिगौ नामा? मा फाव फान्दायदों बेलाय? मा फावसो होनदों? दे माबार डिटेल्सखौ खोन्था, आंहा बारा समाय गैया। खोनासं होनबा, जोंसाराबो सिनायसिखौ सिं सिं मोजां मोनखुमायो। मा होनदों नों? नंगौ खोथाखौसो बुंदों आं। आंखौ रागा जोंना लाब गैया बस। नंखाय सानदोंबा बेनाव कल खालामना सोंहर। अ, आं साननैसो दिल्लीयाव थाहैनायावनो बेबादिसो जाथाय जानानै दङ। औ बस, मैयाबो आं बिसोरखौ लोगो हमलायनाय नुबावदोंसो। शाला, आंजों थाबा नामा? आरो आंखौनो बेबादि खालामबाय? जोंसार! आर बस, बिसोरजों लोगोसे काकुलि आरो राहुलबो दंफायोमोन। बिस्रा जयै आन्दाजनि जालायजोबखाबाय। माबादि आन्दारस्टेन्डिं जालायदों? आंबो नायनि। जोंसारा गावहा लाबावानो। राहुलनोसो होगोन। आरो बिनि गेजेराव जाय गसंथागोन बेखौ फोजोबनायनि थांखि लादों बे। अ,
सालाफ्रा बिदिसो दानो फन खालामना लेंहर जोंसारखौ औ बस हेल' जोंसार नों दानो आंनाव नुजाफै थांगासिनो दं गोख्रै फै सफैबाय औ सफैबाय जिराय मानोथो लेंहरामोन दिनै आं नोंनाव मोनसे गोनां बाथ्रा सोंनो नागिरदों मा बाथ्रा दाबादियाव आंनि सिगाङाव सोरबा हेंथायै गसङोब्ला नों आंजों गसंफागोन ना गसंफाया गसंफागोन मानो गसंफाया जानो गसंफानानैल' जाया होग्लायथारनांगोनबो औ होख्लायफागोनबो होमबा दिनै राहुला आंनि हेंथायै सिनायथिनि थाखाय गसंथेगासिनो दङ नों बेखौ बुथारनांगौ मा नाथाय मा नाथाय नुथाय बेलाय खामानिया जाथारनांगोन नों हानाय नङाना नों हानाय नङाना आं मिथिगौ मानोना नोंबो सिनायथिखौ मोजां मोनो नों बेखौनो सानदोंना बे माबोरै मिथिखो आं मैया नोंसिनि लोगो हमलायनायखौ नुबोजोबदों अन्नानै सिनायथिखौ राहुलजों हगार हरदो बे खोथाया नोंनि खुगानिफ्राय ओंखारनो समाया जोंसार नंमारगौ आइजोफ्रा लोगोजों लोगो दावराव खालाममारो आं नोंखौ दाबो निमाहा होनो हायो नों आंजों लोगोआव गसंफानो हायोब्ला आं सिनायथिनि बेरेखायै गसंफानो हानाय नङा नायगोन आं नोंखौ सिनायथिखौ माबादि रैखाथि खालामनो हायो आंबो नायगोन नों माबायदि लांफैनो हायो बे दाननि 21 अक्ट'आव लानानै देखायगोन आं आंबो नायगोन नाथाय बै समसिम सिनायथिखौ जेबो खालामनो मोननाय नङा